माइग्रेसनाव फैनाय जाथिया खुनु एसटि जानो हाया आं दहाय बुंनाय बायदि जे माने बाहेरानिफ्राय जायफोर फैनानै थाफैदों बाहेरानिफ्राय जायफोर हा सेनानै लाफैदों बाहेरानिफ्राय माने रायजो सेनानै थाफैनाय गाग्लोबनानै थाफैनाय बिसोर एसटि जानो हाया दा सावथालफ्रा बे जायगायाव अरिजिन नङा बिसोरो सि ट्राइब साहा बागानाव खामानि मावनो थाखायसो सायफ्रा बिसोरखौ लाबोदों बिसोर माइग्रेसनाव फैनाय बिसोर एसटि जानो हाया आरो बे आहम बिसोरथ' एखेबारे बाहेरानिफ्राय फैनाय बिसोरो खुन 13 सेन्सुरियावसो फैदों बिसोरो बार्मा थार्मानिफ्राय फैनाय 13 सेन्सुरियाव बिसोरो बे जायगायाव बर'नि रायजोआवनो सेना लाफैदों दा बिसोर बे जायगानि अरिजिन मानसि नङा बिसोरो एग्रेसर होननानै बिसोरबो मिथिगौ एग्रेसर बिसोरो बे जायगायाव दा बिदिनो तद्रुफ बे मरान मथ'गा दिनै गावनि राव हारिमु खुलांथि संस्कृति बिसोर खोमानानै लाबाय माने असमिया जाजोब्बाय बिसोर एसटि जानो हाया दा दिनै सरनियाफ्रा बर'निफ्राय गुगानानै थांनानै शंकरदेबनि धोरोमाव शरण लाहैनानै गावनि राव हारिमु गारजोब्बाय बिसोरो गावनि जाथिखौबो गारजोब्बाय जाथिनि पलिसिखौबो सरनियानासो लाबाय दा बिसोर एसटि जानो हाया दा बेबायदि एसटि जाया दा दिनै बे एसटि जानो हायि मानसिखौ दिनै आसाम सरकारा जावले एसटि बानायनो नागिरदों बे दुखुनांथाव आरो बेखौ एसटि बानायनो नागिरनाया जाहैबाय जों बर'फोरखौ बोरै सेस खालामनो आरो बर'फोर सेस जायोब्ला हमना लादो आसामाव ट्राइबेल थानाय नंला ट्राइबेला जोबजोबगोन दा दुर्भाग्य जोंना दा जों बेफोरबायदि दिनै माने आसाम सरकारा बेसोरखौ एसटि होनो नागिरदों आरो होगोनबो दाथ' बिजेपि सरकारा जेरोखोम माने दादागिरिजों खामानि मावो आरो आसामनि जायनाखि हिमन्त बिश्व शर्मा जेरै दादागिरि माने खामानि मावो बेनि उद्देश्यआ आसामाव बोरै असमिया जाथि खालामफिननो असमिया हेजिमनिखौ बोरै गायसनफिननो बेनि उद्देश्य बे आरो असमिया हेजिमनिखौ गायसननांगौबा असमिया जाथिखौ गायसनफिननांगौबा दिनै बे माने बर' जाथिखौ नाख्रेबनानै बर' जाथिनि अस्तित्वखौ लोरबां खालामनानै जुदि माने असमिया जाथि गायसनोब्ला हाया बर' जाथि दावगायोब्ला बेखायनो दिनै बर' जाथि दावगानायखौ नाख्रेबनानै बिसोर दिनै माने असमिया जाथि गायसननो नागिरदों बेखायनो बे पलिसियावनो दिनै बे 6 जन'गोष्ठीखौ ट्राइबेल होनो नागिरदों आरो बेखौ होगोन बिसोरो जर जुलुम होगोन आयेनाव गैयाब्ला बिसोर होगोन जर जुलुम होगोन बिसोरो दा ओरैनो दिल्लीयाव आगोलावबो माने राजबंशीखौ माने 1996आव माने डाइरेक्ट माबानो प्रेसिडेन्टनिफ्राय माने अर्डिनेन्स प्रमालगेसन खालामनानै 6 मासनि थाखाय बिसोर माने एसटि जादों दा नियम बादिबा 6 मासनि गेजेराव माने बिसोरखौ पार्लामेन्टआव बिल लाबोनानै माने बिल पास खालामनानै लानांगौ दा खिन्थु अर्डिनेन्स लाबोदों प्रेसिडेन्टआ बेखौ पार्लामेन्टआव बिल लाबोआखै बेनि थाखाय बिसोरनि जायनाखि एसटि जानाय 6 मास बे ओरैनो लेफ्ट थांदों बिसोर दानजाफिनदों दा बिनि खारना जाहैबाय जे एसटि कमिसना रिपर्ट हराखै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एसटि कमिसन बे रिपर्ट हराखै राजबंशीफ्रा एसटि जानांगौ बिनि खुनु क्राइटेरियाखौ नुवाखै ओंखायनो बिसोर रिपर्ट हराखै आरो बे रिपर्ट हरैनि थाखायनो दिनै माने पार्लामेन्टआ बिल लाबोनो हायाखै दा दिनै जोङो एसटि कमिसनखौ दिनै हमनांसिगोन आरोबाव थांनानै दिल्लीयाव बे 6था जन'गोष्ठीया माने एसटि जानायाव अधिकार गैया बिसोर क्राइटेरिया गैया एसटि कमिसननि रिपर्टआ मास्ट एसटि कमिसना जेब्लासिम रिपर्ट हरा अब्लासिम पार्लामेन्टआ जेबो खालामनो हाया बे आयेनाव दं रोखा रोखानो दा गथिखे एसटि कमिसनखौ जों दिनै हमनांसिगोन एसटि कमिसनखौ बुंनांसिगोन जाहाथे बे 6था जन'गोष्ठीखौ एसटि खालामा बिनि राहाखौ जों लानांसिगोन दा दुखुनांथाव जाबाय जोंहा दिनै जोङो दिनै एथ' गिलुबालु माने संग्राम खालामनानै फैनाय बिटिसि मोनलायनाय बे जाथिया दिनै बे 6था जन'गोष्ठीखौ जुदि होबथानो हायाब्ला जुदि एसटि जायोब्ला 6था गष्ठीया जोब्बाय जों दा फुला जोब्बाय होननानै जों दा बुंनो हायो आरो रायजो राजाफ्रा बयबो दिनैनिफ्राय माने हमना लाखादो बे 6 जन'गोष्ठीया जै माबाबाय एसटि जाबाय जोब्बाय आरोखि दा जोंहा बिटिसि मोनदोंमोन बेबो जोबलांबाय बिटिसिखौबो मोनफा मोनफा फोजोबना लांबाय जोब्बाय बिटिसिआव गैला दा बिटिसि जेसेबां खमथा दं बे आसाम गभर्नमेन्टआ लांफिनजोब्बाय आरो दिनै जुदि एसटि जानायल' जाल' एसटि बुंबायब्ला एसटि खथा बेखौ फोजोबना लायोब्ला जों माबोरै एमपि जाबावनो मारै एमएलए जाबावनो बिटिसिखौ जों बोरै सालायबावनो सेस जाबाय आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ दिनै लेटेस्ट दाखालि माने अर्डार होबावबाय जे माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इसिबां माने खिलन्जिया मानसिफोर हाबनानै दङ आगोलनिफ्राय थाबैनाय बिटिसि सुक्ति जानायनि सिगां थाबैनाय बिसोरनो हानि अधिकार होगोन होनना बुंदों दा नों बोरै माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानो मोननांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बोरै बिसोरनो हा होनांगौ बोरै फाट्टा होनांगौ आरो बेखौ प्रमद बर'आ मावगासिनो दं होननानै हिमन्त बिश्व शर्मा प्रमद बर'नि सिगाङावनो बुंनाबाय बे जेब्ला बुंदोंमोन हिमन्त बिश्व शर्मा बे समाव प्रमद बर'आ खिबुनो नुगासिनो दं बे खोनाय बायदि सिरि माने खोनासंगासिनो दं बियो आरो बेखौ बुंदों हिमन्त बिश्व शर्मा जे बिटिसिआ बे प्रसेसखौ खालामगासिनो दं जेसेबां खिलन्जिया मानसिफोर दङ बे खिलन्जिया मानसिफोरनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा होनायनि प्रसेसखौ बिटिसिआ खालामगासिनो दं होनना बुंदों लासिं बिदि बुंजानाय दाथ' आंथ' बुंनो लुबैयो आरो बर' फिसाफ्रा बयबो बुंगोन दा आसाम सरकारजों जायनाखि सोमोन्दो दं इउपिपिएलआ बे सोमोन्दोखौ गारना फैथों
दिनै आसाम सरकारा माने बर'नि बेरेखा खामानि मावगासिनो दं बिटिसिनि खुनु पावारखौनो दोनाखसै लांजोब्बाय बिटिसिखौ थेर बेथेर खालामजोब्बाय दा दिनै बे खेथ्रआवबो जोंनि इउ पि पि एल आ आसाम सरकारजों जे एखेबारे मिलि जुलि गोरोबनानै दङ बे आसरित बाथ्रा रायजोफ्रा लुबैदों गारनानै फै आपत्ति खालाम गोख्रों जा बेरेखा खालाम दा दिनै मोनसे बेरेखाबो खालामा जेबो बुङा जेखौनो थोनो बेखौनो मावो सरकारा जेखौ आसाम सरकारा जेखौ मावो बेखौनो गनायनानै लायो खोब दुखुनांथाव गारना फै जों बेखौसो लुबैदों दिनै आरो मोनसे बाथ्राखौ आं दिनै मोनसे बाथ्राखौ आं दिनै एसे रायखांनो लुबैदों दाखालि जोंहा माने गोदानै माने इन्डियान प्रेसिडेन्टखौ सायख'बाय मुर्मु ट्राइबेल मानसि द्रौपदी मुर्मु ट्राइबेल मानसि बेखौ माने प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'बाय दा दिनै मा जाखो बे देरहानाय लोगो लोगोनो प्रेसिडेन्ट देरहानाय लोगो लोगो जोंना इउ पि पि नि नेताफ्रा सावथाल हिनजावफोरजों सावथाल हौवाफोरजों ज' मोसालायबाय दल दामलायबाय फुरथि खालामबाय माखौ लानानै रंजाखो माखौ लानानै फुरथि खालामबाय बिसोर बुजिनो सेस्था खालामजाया जे दिनै द्रौपदी मुर्मुखौ जे बाहायनानै ट्राइबेलनि कार्ड बाहायनानै जे ट्राइबेलखौ जे नाख्रेबनो हादों बिसोर गियान दंना गैया बिसोरलाय दिनै बिसोरो बिजेपिया दिनै आरएसएसआ दिनै ट्राइबेल कार्ड बाहायनानै दिनै गासिबो ट्राइबेल दं जेराव इन्डियाआव बे ट्राइबेलफोरखौ दिनै माने हिन्दुत्वआव सोजोबनो हादों हिन्दुआव सोजोबनो हादों बेखौ बुजिनाबो जाया आरो दिनै बे माने द्रौपदी मुर्मुआ दा दिनै प्रेसिडेन्ट जाबायब्ला ना नायनानै लादो दा बे सावथालफ्रा जुदि एसटि जायोब्ला बेखौ सोर हमथागोन दा सोर हमथागोन माबेखौ रंजाखो जोंनि मानसिफ्रा